कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि बोसोरारि जुथुम्माया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय लोगोसे हानजा सुरनाय आरो कक्लाबारि ब्लकनि सिङाव थानाय मोन 9 प्राइमारिखौ लानानै थान्दै मेल जिरायनाय जायो। थान्दै मेल हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो गेवलां मेल जिरायनाय जायो। कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजु बर' कसारिनि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव मेलखौ 22 नं कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ बेखेवनानै होयो। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लादों आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निपुन चन्द्र बर', गाहाय नेहाथारि दयाल सरनिया, मिरु इउपिपिएल आइजो गांखं लेङाइ आफादगिरि बिउटि बसुमतारि लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे कक्लाबारिनि इउपिपिएलनि जे हाबाफारि बियो खुब गाजा गोमजायै जालांबाय। खिन्थु एबाराव जोंहा हानजानिफ्रायनो मोनसे निर्देश दंमोन जे खम बाजेटजों जानांगौ। हुलस्थुरिया मोनसे लाक्जारियास कनफारेन्स खुंनो नाङा, जिहेतु जोङो सासन बेबस्थायाव थानाय आरो जोंनि थाखाय खरस खालामालासिनो रायजो राजानि थाखाय खरस खालामनांगौ। थ' मोजां हाबाफारि जादों। दा दिनैहाय सेन्ट्रेलनिफ्रायबो बिबानगिरिफ्रा फैबाय आरो आंबो बाहाय सफैदों। आंबो समस्तिनिफ्राय देरलांनाय एमएलए हिसाबै आं सानो सापागुरि समस्ति हिसाबै दिनै इउपिपिएल हान्जानि जिखिनि अबस्था बे जोबोद गोख्रों आरो खुनु बाहाय दस्रा हान्जाफ्रा बाहाय जायगा लानो हायाखै। जे फैगौ लकसभा इलेक्सनावबो जोङो मोजां रिजाल्ट खालामगोन सापागुरि हिसाबै जों बेखौ मिथिगौ। थ' ओंखायनो जोंहा मोनसे बिसास दङ जे माने जोङो सापागुरि हिसाबै थांनाय बाराव जेरै देरहासार जानो हादों, सापागुरि समस्तिया दिनैबो देरहानो हागोन, देरहासार जानो हागोन। जोंहा 28 तारिखआव मुसलपुर ब्लक कमिटिनिबो कनफारेन्स दङ। रायजो राजानि बिसासा दाबो गोख्रोङैनो दं। दिनै कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि जि सानसेनि हाबाफारि जों खुंजानाय जि कनभेनसन, बे कनभेनसना फैयै फैयै जोबथि महर थामहिनबा गेवलां मेला सोलिबाय दं। दिनै जों सानसेनि हाबाफारि जों गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे नैबे जोंनि समस्तियाव बा कक्लाबारि समस्तियाव जोंनि नैबे नेसनेल हाइवेआव जिखिनि थासारिफोर बा एक्सिडेन्ट बायदिसिना जानाय, नोंथांमोना निस्सय नोंथांमोननि निउस चेनेलजों बायदिसिना रोखा रोखा फोरमायबाय दं। दाखालि बावैसो हाबा जागोदान बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ हारिमु नेहाथारि बिथाङा बेयाव जिउ जोबनानै थांबाय। आरो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन समफोराव बेयाव गोबां एक्सिडेन्टनि जिखिनि जाथाय, बे जाथायखौ लानानै जों दिनै लोक्षि बाजारनिफ्राय दावधारासिम जिखिनि गारि सालायग्राफोर, बे बाइकआनो जा ट्राकआनो जा ड्राइभार जिखिजाया गारि सालायग्राफोरखौ सांग्रांथि खालामनो थाखाय आरो जोंनि रायजोफोरखौ जाहाथे मोजांहाय गारि सालायनायाव सामोल होनो हायो, बिनि सोमोन्दै जों मोनसे लं मार्च माने मार्च खालामनानै एवारनेस मोनसे लादों। आरो बेजों लोगोसे दिनै नैबे जोंनि कनभेनसनाव जोंनि 22 नं कक्लाबारि समस्तिनि जि ब्लक कमिटि, बे ब्लक कमिटिया मोनसे डेलिगेटनि हेफाजाबजों जों पार्टिखौ इउपिपिएल दोलोखौ रायजोनि गेजेराव माबोरै जों लानानै थांनो हागोन आरो जोंनि ओनसोलनि जिखिनि मोनफ्रोमबो बिथिंनि फारसे जिखिनि जौगाखांनाय, बे जौगाखांनायखौ जों माबोरै खालामलांनो हागोन, बेनि जिखिनि रड मेपखौ जों खालामनानै लादों। आरो जौगाखांनायनि जिखिनि गुबुन गुबुन हाबाफारिफोर, बे हाबाफारिजों लोगोसे समाजखौ जों माबोरै मोनसे मोजां थासारियाव लानानै फैनो हायो, लाइमोनफोरा बोरैहाय बायदिसिना समाजनि गाज्रि थासारिनि जिखिनि हाबाफारिफोर, बे हाबाफारिनिफ्राय बोरैहाय जानगाराव थानो हायो, बिनि सोमोन्दै जों रोखा रोखा सावरायलायनाय जादों। आरो नैबे दा समाव मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि मानगोनां राजु नार्जारि आरो जोंनिनो 63 नं सापागुरि समस्तिनि मानगोनां एमएलए थामहिनबा आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां उरखावगोरा ब्रह्म बिथांमोना जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदो। आरो नैबे गेवलां मेलनि गेजेरजों जों बेखौनो खालामनो थाखाय नाजादोंदि जोंनि समस्तिखौ माबोरैहाय मोन 40 समस्तिनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन समस्ति जों खालामनो हायो, माबोरैहाय मोन 40 समस्तिनि गेजेराव जोंनि रायजोनि गेजेराव खामानिफोरखौ बयनिख्रुइबो साबसिन समस्ति जों खालामनो हायो, माबोरैहाय मोन 40 समस्तिनि गेजेराव जोंनि रायजोनि गेजेराव खामानिफोरखौ बा रायजोखौ जों मोनफ्रोमबो बिथिं फारसे बर' हारिया गेरेमसा मोनसे हारि दानायनि जिखिनि सिमांफोर, बे सिमांफोरखौ मोनफा मोनफायै जों बोरैहाय मावफुंलांनो हायो। आरो 2020 मायथाइयाव जि गोजोननि जि मोनसे एकर्ड, बे एकर्डनि सोमोन्दैबो जों इमप्लिमेन्टेसन, बे मावफुंनायनि थाखायबो जों गुवारै सावरायनाय जादों। मानो होनोबाथाय जोंनि नैबे कक्लाबारि समस्तिखौ इन्डास्ट्रियेल मोनसे एरिया होननानै बे एकर्डआव फोसावनाय जादों। बे लेखायैनो
जोंनि जिखिनि एकर्ड बे एकर्डखौ मावफुंनाय लेखायनो नै दाखालि बावैसो नैबे कक्लाबारि फार्माव जि इन्डास्ट्रियेल एरिया बे एरियानि सोमोन्दै सावरायफैनाय जादों आरो इतिमध्य मानगोनां प्रमद बर' बिथाङा नैबे कक्लाबारि एग्रिकालसार फार्माव जि एकर्डआव थानाय इन्डास्ट्रियेल एरिया बे एरियाखौ लानानै बेम्बुनि माने औवानि जिखिनि इन्डास्ट्रि बे इन्डास्ट्रिखौ जि मोनसे मडेलिटि खालामनाय बे मडेलिटि खालामनाया इतिमध्य जाफुंबाय होननानै जों मिथिगौ दा बेफोरबायदि बायदिसिना रोखोमखौ जोंनि गेजेराव दिनै सावरायनाय जादों आरो जों मोनसे प्राइमारियाव 100 जन लेंहरनाय जादों बियो ब्लक कमिटिनि लाइमोन हान्जा पेरेन्टस आरो आइजो हान्जानि अनगायै मोनसे प्राइमारियाव 100 जों लेंहरनाय जादों गासै जोंनियाव मोन 9 प्राइमारि दं बिदि हिसाबै 900नि जों सायाव निस्सय जादों मानो होनबाथाय लाइमोन आरो पेरेन्टस आरो आइजो आफादा आलादाहाय दा ओंखायनो निस्सयকৈ 900नि सायाव जादों आरो